माबोरै बुजिखो नोङो जों लकेलनि मानसिलै आदा आं लाइनखौनो बुंबाय थादों अफिसियेलि नोंसोर आं बिसोरजों गैयालै नोंखौ आदै दाख्लैनो ओरै लोगो जालायबाय नाथुरनि फावसायबाय दिनै मा जाखो नोंलाय नोंसोर खोथाखौ बुजिलाय नों बेबायदि खानि खालामा भिडिअ खालामजोब भिडिअ बिदि नङालै आदा एसे आं नोंसोरनि आं मा बुंबाय थादों एग्रिमेन्ट खालामनो आं दंना आंखौ नोङो बुंदों आंखौ नाखायबाय गवा नों बेथा मा सानदोंमोन आंखौलाय नों आं नोंसोरसो दं मा सानदों अफिसियेलिखौ नोंसोर बुजिब्रा र' आं माखौ आंखौ मा दालाल खालामदों आं होनदों र' मोजां रायलायबानो नोंसिनि दमा सोलिगोन आबासिगोन बहा बेथा नोंखौ नोङो नायगोन नों दमखौ नायबानो जाबाय नों बेथा डिसप्ले लिंहर बुरसेजोबनांगौ बेखौ रावबो दं गैया नों आंजों हागोन नोङो रावबो दं गैया डिसप्ले लिंहर बुथे नाय नोंसोर डिसप्ले लिंहर बुथे बन्द' आंखौ मान भिडिअ आं बहानि आंखौ मान भिडिअ खालामदों नोङो मान खालामा मा खालामनाय नों हमलाय सेंग्राफोर दिनै मबाइलाव खामानि मावबा जोंलाय द्रुद हाबलांबाय थायो हाबैबाय थायो सिफाय जाबाय नालाय जोंहाबो अर्डारखौ माबाखानो दोननांगौरा रेकर्ड दोननांगौ जोंबो माला सिफाया जोंलाय होनना बुंबा नोंसोरबो जोंबो माबा होनो हानाय बायदि होगालाय बेलाय उमुक दिनाव सिफाय फैदों होनो होगारा देखाय आथिङाव रेकर्डआ नोंसिनाव थानांगौ जोंनावबो थानांगौ नालाय आंबो भिडिअ खालामबाय दा मोनो बे समावहाय जोंजों हांख्रायजानाय मिडिया बिथांमोनखौ आंनि धोरोमनिफ्राय धन्यबाद जासिहरबाय आरो बिथांमोननि चेनेलखौ नायग्रा रायजो राजा दिनै जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो बर' रायजोनिफोरनि सायाव दिनैनि बे मिडियानि थ्रुयै आङो मोनसे खोथा जनायनो थाखाय आङो बे समाव गसंनाय जाबाय दिनै जोंहा बे सरलपारा होनोबा मोनसे भुटान हादरनिफ्राय फैनाय मोनसे बिराद मोजां दै दङ बे दैयावहाय बिराद मोजां बिफां लाइफां मोनसे अन्थाइबारि
मोजां समायना जायगा दङ बेखौ नायनो थाखाय गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय नायनो फैयो। बिनि बारहावाया मोजांखाय ओमफ्राय बेहाय फैनायजों लोगोसे जानाय लोंनाय बेहाय खालामो, बिसोर आयोजन खालामो। बेहाय जाखांनानै बिसोर सोरबाया गारनो थाखाय जायगा गैयैखाय बे जाखोन्दाफोरखौ गारनो जायगा गैयैखाय दिनैहाय बेखौ जोङो साफा खालामनो होननानै दिनै नैबे सरलपारा एरियानि जोङो लकेल हिसाबै मोनसे ससाइटि ग्रुप दानानै जोङो दिनै बेखौ जोङो फोसाबलांबाय थादोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेरावनो दिनै जोंहा मोनसे प्रब्लेम जानानै थांबाय। मानो होनोबा दिनै जोंहा मोनसे ग्रुप दं XNDP, बिसोरो जोंनि गेजेराव हाबखावनानै गाज्रि मावफैबाय। बेखौ जोंहा जोंनि बे एरियानि ससाइटि क्लाबनि जे सेंग्राफ्रा इउथ्सफ्रा दिनैहाय बेखौ गनायना लानो हायाखै। मानो गनायना लानो हायाखै होनब्ला जोंहा बे एरियायाव गोबांथार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बेखार दं। दिनै बेंगालराव थांनानै जेबो जोंहा बेनिफिट गैया। बेनिखायनो बे जायगायाव जोङो गावनि माबाखौ एसे एनै गस्ला गामसा सेन्देलफोर बायनानै लानो हायो खोमा होननानै जोङो दिनै बे सेंग्राफ्रा बाहाय गसंथानानै दङ। दिनै जों जाथि मोनसेल' नङा, अखल जोंहा दिनै आदिबासि दं, बर' दं, राभा दं। बे मोनब्रै ग्रुपआ जोंहा दिनै मोनसे ससाइटि दानानै जोङो दाहाय रेजिस्टार खालामना लाबोबाय। बेनि गेजेराव दिनै मानो बिसोरो हाबखावनानै बेबायदि बेले बेजे लाबोनो सानदों? आं बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि EM सारआ दिनै मा एंगेलजों लांनो सानदों जों बेखौ मिथिया। जोङो दिनै बेनि रिकुवेस्ट, रायजोफ्रा बेखौनो लुबैबाय थादों गोख्रैनो बे जिनिसखौहाय बिथां फेरेंगा सारआ बे जिनिसखौहाय बोखारनानै होनांगौ। दा बे जिनिसखौ जोङो पाब्लिकआ लुबैबाय थादों। बेखौ बोखाराबा जोंनि सेंग्राफ्रा बेहाय मोनसे गोख्रों जोङो आरो लाबावगोन होननानै सानलायबाय थादों। बेनिखायनो बिथाङा बेखौहाय अननानै बोखारना होनांगौ थाखाय बेखौ आं बुंथ'बाय आरो। जोङो मिथिया, मानो होनोबा जोंनि इउथ्सफ्रानो बेखौ सालायबाय थाखादोंमोन। मानो होनबा बिथाङा बाहाय मा एंगेलजों लाबाय थादों जों मिथिया। रेन्जारखौ थिनहरनानै खेबथाम खेबब्रै लामाखौ जावथेबाय थादों JCB लानानै, आरो गेटखौबो बुफायनाय जादों। बेनि गेजेराव होमब्लाबो जोङो लकेल हिसाबै जोंहा बाहाय मोनसे प्रग्राम फैगोन होननानै जोङो बेखौ सानलायबाय थानानै जोङो बेखौ हगारनाय जायाखै। दिनैसिम बेहाय जोङो सोलिबाय थानाय दंमोन। दा आरो माथो बुंबावनो, जोंनि लकेल SSBआबो होनदों बिसोरनो हगारोबा, बिसोरथ' उग्रपन्थी ग्रुप, दाथ' नोंसोर लकेलिटि मानसि, नोंसोरनो थानांगौ, नोंसोरजों जों सापर्ट दं। बायसान्स बिसोरो लोङै जायै सोरखौबा बिदिनो बुथारलाङोब्ला बिनि रिक्सआ सोरनाव थागोन? दा लकेल हिसाबै जों नोंसोरखौसो हमनाय जागोन होननानै बिसोर बुंबाय थानायखाय जोंबो बे जिनिसखौ हगारनाय जायाखै। दा जों जुक्तियैनो दं आरो। नमस्कार, मैं श्याम शर्मा। এতিয়া মই সরলপাড়া পিকনিক স্পটত আছো। এতিয়া ইয়াতে অলপ প্ৰব্লেম হৈছে কি, আমি লোকেল মানুহকে পিকনিক স্পট চলাই আছিলো, কিন্তু এতিয়া XNDP আহি পিনি মানে সিহঁতে চলাব খুজি আছে। আৰু এইবিলাক কথাটো আমি ধৈৰ্য ধৰিব নোৱাৰিম, আৰু এইটো আমি XNDP বিলাকক পিকনিক স্পট চলাব নিদিম। আমাৰ লোকেল মানুহে চলাব। ইয়াতে কিবা একটা প্ৰব্লেম হলে সিহঁতে পালাই যাব পিছত দিনত, কিন্তু লোকেল মানুহকে হেৰেছমেণ্ট হ'ব। নদী আছে ইয়াতে মাজতে, নদীয়ে মানুহ লৈ দিয়ে, মানে মাৰি দিয়ে। কেতিয়াবা বানপানী হৈ থাকে ইয়াতে। এইটো কাৰণে এতিয়া XNDP-ক কেনেকে পাৰমিশ্যন দিছে চৰকাৰে, এইটো আমি জানিব বিচাৰিছো। ধন্যবাদ। जोङो लकेलिटि हिसाबै जोंनि बे ओनसोलनि हिसाबै दा बेयाव मोनथाम क्लाब दं। जोंनि बे ओनसोलावहाय बापुजि क्लाब दं, आरो हिमालय क्लाब दं, आरो टाइगार क्लाब दं। बे मोनथाम क्लाबनिफ्राय बेखौनो अबजेक्सन खालामनाय जाबाय जे माने बै समावहाय जिखुनु कमिटि गैयै समाव बियो जाफैग्राखौथ' हमथानो हाया। बे जाफैग्राखौ हमथानो हायैनि समावनो बे माखासे सेंग्राफ्रा बेयाव एंगेज खालामनानै बिसिनि जानाय लोंनायखौ गारबाय थाखादों। आरो गारनायनि समाव जिखुनु जोंनि EM सारआ, फेरेंगाया बेयाव फैनानै खेबथाम बिथाङा दिनै खेबसेया जावथेफैबाय, आरो खेबसेया मिडिया होबाय, खेबसेया नै दाख्लैसो दानसिनो थिनहरबाय, आरो दाख्लै खेबसेबाव गेटखौ बुफायनो खोन्थाहरबाय। खिन्थु दिनै बुजिस'नो हाया मा साननानै
दिनै एक्स एनडिएफबि जोंनिनो आंगो लोगोफोरनो बेबायदि स्टे अर्डार होनानै बेखौ खुलिनो नागिरदों। नाथाय दिनै जोंनि बेयाव थासारि सुबुंफ्रा बेखौ जानो होआ होननानै दिनै अबजेक्सन खालामदों। सारा बेखौ अननानै माबा मोनसे राहा लायोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ। सारनिसिम आर'ज गाबो आरो जोंबो माखासे एक्स एनडिएफबिनि जानानै खावलायहरदों। दा गावजों गाव नारा नाथाखौ जों मानो खालामनो, सारा माबा मोनसे बेबस्था लानानैहाय बेखौ समस्याफोरखौ समाधान खालामोब्ला आंनि फाङैहाय बे जायगानि जानानै आं जोबोद गोजोननाय मोनगौ आरो। गोजोन्थों। नमस्कार, मेरा नाम है अनिल राय। मैं थोड़ा मोड़ा मैं वो करके मैं हिंदी से बात कर रहा हूँ। अभी स्पोर्ट के बारे में एक्चुअली क्या है कि पहले हम लोग इधर का सबसे पहले हम लोग इधर का लोकल आदमी है। पहले लोकल से ये स्पोर्ट चला रहा था। अभी बीच में पता नहीं क्या हुआ कि बाहर का आदमी आ गया। बाहर का आदमी आ गया। हम लोग इधर है तो मैं मतलब ऐसा है कि बाहर का आदमी आ गया। हम लोग इधर लोकल आदमी है। पहले लोकल का सब कुछ होना चाहिए। लोकल का ये है कि मतलब हमारा गांव है, ये हम लोगों को पता है कैसा करके चलाना है ये। ये पिकनिक स्पॉट है ये। मतलब भूटान का पानी आता है इधर, हम लोग ये पानी यूज करना पड़ता है नीचे हमारा गांव में। हमारा गांव में ये पानी यूज करना पड़ता है, लेकिन इतना गंदा होता है ये पानी। बाहर का आदमी आके क्या पता है हमारा गांव का, मतलब इतना प्रॉब्लम हो रहा है अभी पानी के लिए। बाहर के आदमी को क्या मालूम है हमारा इतना प्रॉब्लम हो रहा है पानी के लिए। इसीलिए पहले मतलब ये स्पोर्ट चल रहा था कि अभी हम लोग का आदमी गया था, लोकल आदमी गया था, तो क्या बोलते हैं वो एक शहर का नाम फिरेंगा या फिरेंगा या क्या। पहले हम लोग आदमी गया था, हमारा पास पहले अथॉरिटी दिया था उसने, अचानक उसने बंद कर दिया। उसके बाद फिर गया तो वो लोग हमारा जो अथॉरिटी था वो लोग ने मतलब फेरेंगा सर ने हमारा अथॉरिटी नहीं दिया। उसके बाद लोकल को नहीं दिया तो बाहर के आदमी को सर नहीं दिया अथॉरिटी। वो कैसे हुआ? ये तो लोकल का होना चाहिए ना। पहले हम लोग इधर के आदमी है, हम लोग को मतलब अथॉरिटी नहीं दिया तो वो लोग बाहर के आदमी को दिया। ये तो हम लोग हर किसी को मंजूरी नहीं है। ये तो लोकल को चाहिए। हम लोग लोकल है, वो लोग बाहर के आदमी आके इधर कर रहे हैं तो हम लोग किधर जाएगा? हमारा भी तो काम नहीं है। नहीं तो हम लोगों को जॉब दो सरकार से। वो एक्स एनडीपी हो या जो भी हो, वो सरकार का मतलब प्रॉब्लम है। वो किधर जाके उसको जॉब देगा, वो लोग का प्रॉब्लम। लेकिन हम लोग इधर लोकल का आदमी है, हम लोगों को चाहिए ये। मैं क्या बोलना चाहता हूँ सर को, मतलब फेरेंगा सर है ना इधर का, वो लोग अथॉरिटी तो फेरेंगा सर ने दिया है। फेरेंगा सर को मैं क्या बोलना चाहता हूँ यहाँ मीडिया के थ्रू से कि हम लोग इधर के आदमी, हम लोग हर किसी से हम लोग ये नहीं छोड़ेगा। अगर हम लोगों को नहीं दिया, बाहर के आदमी को दिया, अगर कल का दिन में कुछ हो गया तो वो लोग जानेगा। फिर अगर इधर झगड़ा भी तो हो सकता है। अगर हम लोग को नहीं मिलेगा तो बाहर से आदमी आएगा, कुछ होगा, झगड़ा होगा, तो वो लोग रिस्पॉन्स कौन लेगा वो? अगर इधर का आदमी भी तो कुछ हो गया बाई चांस कल के लिए, अगर कुछ हो गया तो उसका रिस्पॉन्स कौन लेगा? लोकल को तो हेरासमेंट करेगा वो लोग, लोकल को हेरासमेंट करेगा। वो लोग तो आया था बाहर से, अगर कुछ हो गया तो वो लोग भाग जाएगा, पकड़ेगा किसको? लोकल को। इसीलिए मैं सर से यही कहना चाहता हूँ मीडिया का थ्रू से, थोड़ा हम लोगों का ये पावर है, जैसे भी करके हम लोग ये स्पोर्ट नहीं छोड़ेगा। हम लोग ये बंद तो मतलब ये पिकनिक स्पॉट बंद तो हो नहीं सकता है, हमको भी पता है। अगर हम लोग आज बंद किया तो कल तो ये खुला होना ही होना है। फिर भी मैं यही बोलना चाहता हूँ सर को, लोकल का फर्स्ट प्रायोरिटी है, हम लोग करेगा, हम किसी को नहीं देगा। यही मैं बोलना चाहता हूँ। धन्यवाद।